बोसोर गोदाननि जयग' होनाय लोगोफोर रेडि जाजोब्बाय दंजोबसै बाबाया होगोन आरोना हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि डलि ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरलायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं आरोना लोगोफोर स' नै दा माने बिराद सान्दुं गोसा आरोना हालोदाफ्रा गाज्रि जाजोब्बाय गोरोमनाय मानाय ओमफ्राय दैबो सुदोंमोन आङो एसे थ' दा लोगोफोर नोंथांमोनखौ आङो दा आंनि मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरलायबाय आरोना लोगोफोर दिनै आङो नोंथांमोनजों मोनसे गोदान भिडिअ माने शेयार खालामनो नागिरलायबाय लोगोफोर स' बिदिब्ला नोंथांमोनहा आंजों लोगोसे फैदोलाय लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान भिडिअ लोगोफोर जोङो आंनि बिदि फुरा माने गरम बिदि अबस्था जानायनि खारनानो जाहैबाय लोगोफोर माने दिनै बिराद सान्दुं गोसा जादों आरोना थ' बिदि सान्दुं गोसानि गेजेराव माने जोंहा दिनै माने गोदान बोसोरनि न'नि फुजा होनो नागिरदों आरोना लोगोफोर थ' आं बेखौ नोंथांमोनजों दायो माने शेयार खालामगोन आरोना ओरैबायदि गरम माने ओरैबायदि सान्दुं गोसा इदि आरोना ओमफ्राय थेवबाबो जों उफाय गैया मानो होनबा जों बयबो गोदान बोसोरनि फुजाखौ गावबागाव न'खरनि फुजाखौ होनानै लाखायोखाना लोगोफोर नोंथांमोनहा बयबो मिथिखायो स' आं दा बेखौनो माने होनो नागिरदों आरोना जोंहा गोदान बोसोरनि दिनैहाय न'नि फुजाखौ होगोन आरो थ' फैदो बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे दिनैनि मोनसे गोदान भिडिअ लोगोफोर स' फैदो गरम सान्दुं गोसा जानाय होग्रोनानै लानोसै लोगोफोर बिराद सान्दुं दुंदों दिनै रेडिया जाजोबखाबाय आरोना लोगोफोर नै सान्दुं गोसाखाय फांखा लागायलायबाय जि सान्दुं दुंदों दिनै होखांजोब्बाय ओरैजाय नै जा मोजां माबा जादों मा होनो सिजौ बिफाङा जोंना जि मोजां गोरलै गोरलै खिलिदों आरोना लोगोफोर माखौ होनदों बाबा जि मोजां गोथांथां माने बिलाइ गोरलै गोरलै गोदान खिलिनाय आरोना लोगोफोर बोसोर गोदानजों लोगोसे ग्रिन जाबाय आरामनो रेडि जाजोब्बाय होग्रोनानै लानोसै लोगोफोर ओरै फांखा लालायलायबाय जों रेडि जाजोब्बाय बयबो जाबाय होगोनसै फुजा होगोनसै आरोना लोगोफोर जाबायानो र' फुजा जोब्बाय दा साफा खालामजोब्बाय आरोना फुजा जोबखांनायनि उनावहाय लोगोफोर सान्दुंनि दिनै होखांजोब्बाय दै गैला जोबनानै दा आङो साहा फुदुंनो लाबाय आरोना लोगोफोर गाइखेरखौ जानग्रोबाय आङो दायो साहा फुदुंसै जाहोखांबाय जोब्बाय अबस्थाया गोलोमनायजों माजों सान्दुं गोसाजों खामथाबजोबलायलायबाय आरोना लोगोफोर दायो गाइखेर फुदुंनो नेगासिनो दं खामजोब्बाय थेवबाबो बोसोर गोदाननि फुजा जोबनाय लोगो लोगो गोसोखौहायबो आराम मोनलायलायो आरोना लोगोफोर गोदान बोसोरनिखौ खांनो मोनबाथाय स्रां मोनो बेबायदि ओंखाम जानबाय मिरामिससो जाखागोन नालाय दिनैथ' मा ओंख्रि संनाय जायो नायनोसै लोगोफोर साया जि गोथाव गोदौबाय ओंख्रि संगासिनो दायो मिरामिस नेबो दङ भिन्दि आलु बे दङ मैथा बांगाल संगासिनो दं नै लोगोफोर जोंना गायनाया मा होनो जुखाम सबाय बिमा जोंनिथिं बेखौ सबाय बिमा बुङो आरोना फिथाइ थायनायखौ ओमफ्राय दस्रानिथिं जेनेबा सानजाथिंथ' बांसिन लेस्राबो होननाय खोनायो आङो लेस्राबो होनो बेखौ जोंनिथिं सबाय बिमा नालाय थ' बियो थायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जुखामाबो नै देरबोहांबाय ओमफ्राय मैथा बांगालबो दङ नै थासुमलि एसे दं ओमफ्राय आं दा बाव मा लांनो फैदों लोगोफोर नायदो माने न'आव थायनाय बानलु फिथाइ दं नालाय बानलु फिथाइ नागिरनो फैदों आरो आङो
न'निया जि मोजां आलौवो नालाय गोसानो आं बेखौ खानोसै नै गोसोम गोसोम फिथाइखौ बारा सिनायनो नागिरा गोसोम आयौ जि हाग्रा जाबाय गोसोम गोसोम आरोना लोगोफोर थ' बेखौ ओंखामजों जानो थाखाय खानोसै आङो ओइयाव गोमोन थाइसे दंलायलायो खानि र' जानाय लोगोफोर आं खाखांबाय आरोना खानानै इसिबां मोनबाय आङो माने बांद्राय बुरजा नांखाया आरोना ओंख्रियाव होनाय बायनाय बानलुआथ' दंखायो खिन्थु बायनाय बानलुनिफ्राय न'आव थायनाय बानलुफोरखौ माने ओंखामजों एक्सट्रा अरस'नानै जाबा गोथाव मोनजासिनो ना लोगोफोरथ' लांफैबाय आङो नै बारा बुरजा नाङा एसेल' नांगौ न'आव थाखानाय नालाय खाबानो मोनो थ' इसिबां खाखांबाय आरो आं नै जुखाम बिलाइ माबाया बिफाङा जि गिदिर गिदिरसिन देरथारबायहाय भिन्दिबो दंबावोसोमोन नै हासार गैयाना बांद्राय मोजां जायाखिसै ओंखायनो हासार थाबा साबसिन जागौमोन जुखामा ओमफ्राय एसे साबसिन जाबाय आरो थिंनिया खाखांबाय जि सान्दुं गोसाहाय आयौ आयौ थानोनो हाया ओंखाम जाखांनानै गय जाबाय दा होलायनानै मैया थाइजौ फिथाइ जादोंमोन आरोना बिथिं हाथाय फैनानै दंबावोसो आंना बिथिंसो जागासिनो अरनोनो हाया बिथिं दिनैनि सान्दुङा ओरैबायदि गोसा आरोना लोगोफोर माने ओरैबायदि सान्दुं दुंदों आयु बोरैबा सान्दुं खामनायजों गोसोम मोनजोबलायबाय आङो एकदमबारे नायजाला मानसिया खामथाबजोब्बाय दिनैनि सान्दुङा आंखौ माने आङो भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानला आरोना लोगोफोर माने दोनथ'नोसै फुंनिफ्रायनो माने बांद्राय एसे खामानिबोमोन नालाय बांद्राय रेस्टबो मोनाखै आरोना स' आं ओंखायनो भिडिअखौ माने गोलाव खालामला आरोना लोगोफोर बेवहायनो दोनथ'नोसै ओमफ्राय आं दिनै माने बेलेग नुलायलायबाय आरोना आंखौहाय सान्दुंनि थाखायनो एसे गोसोम जाजोबलायबाय सान्दुं खामनाया ओमफ्राय स' लोगोफोर आं बिदिब्ला भिडिअखौ बेवहायनो दोनथ'नोसै आरोना दा आंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोनहा मोजां मोनोबा लाइक खालामहर लोगोफोर आरो जुदि आं कमेन्ट खालामहरनोबो दाबाव ओमफ्राय बिनिफ्राय आं जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय आरोना लोगोफोर माने 3K जाथारनोसै आंना कामिं सुन आरोना जाहांहांनो ओमफ्राय बेनि गेजेराव नोंथांमोनहा एसे अनहरदेरबावोब्ला हयथ' जालांबो हासिगौ आरोना लोगोफोर स' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेवहायनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय लाभ इउ अल बाय